Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर नै आङो दासो बाजारनिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय संक्रान्तिनि थाखाय मा लाबोखो नोंथांमोननो खोन्थानो आरोना बेयाव अमा बेदर लाबोबाय आं आदा केजि ओमफ्रायहाय थाराय लाबोदों नै लोगोफोर थाराय ओमफ्राय नैबे बुस्थुखौनो लायनो थांदों आरोना आङो लोगोफोर नै रेडिमेड मोनो आरोना क'क्राझारावहाय नै बेलाय बेनो बेखौ आङो 6था लाबोबाय आरोना जोबनोसैसोमोन एसे सानजौनाय जाबाय ओमफ्राय लानानै फैबाय आरो नै आङो माने मुथासेयाव मुथा खाखानाय नालाय मुथासेयाव थाइबानि लानानै फैबाय आङो 6था नै लोगोफोर ओमफ्रायो लाबोबावबाय नै गोखा गोखै मैगं ओमफ्राय नैबे मैथा अमानि आरो अमाजों संगोन बे मैथाखौ ओमफ्राय लाबोबाय आलु फिसा नै 2 केजि 20 थाखानि केजियाव 20 थाखा आरो 2 केजि लाबोबाय आङो नाम्बार दुगैनानै साजायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नैबे गोखा गोखै मैगंखौ बे आबनाव लादों नै नारजिफ्रा माने थफ्ला नै ओरैबो गोखा गोखै मैगं ओमफ्राय आङो मखना आरो रायदों बिबारखौ बैयावनो लादों आरोना खनानियाव नैबेनो लोगोफोर क'क्राझारनि गांजिमा बर' बाजार आरो नै ओमफ्राय बेवहाय लाफैबाय अमा बेदर महर नुखायाना एवनो खादो दे मोननै फानजागोना फानजाया खुनुरुखुम देलाय मोननै फानलाय ओरै लाबो ओरै मोखांजों लाबो फाननानै बेखौनो बिदिसो हास'लाबायबाय आं समानबो समान दिरुंखौ समानबो जागोन ने खुनुरुखुम आयै देलाय ए जानाय नंला ने खुनुरुखुम गोरा खादो एब्रेनोसैल' होमबाना बैयावबो बिदिनो खाहरदो बाहेराथिं नायनोसै ओरैनो टाइटल' बोनाखा ओमफ्राय एसे खर'लायाव नांबाय एसे गोजौ खालामलाय एसे गोजौ औ बेयावनो खालामसै गेटआवबो आलाय जागौमोन नामा गेटआवबो ने खावसे खालामनानै ने बारजों ने दे खाथार नायदो हा गुरुंसो जाखो ना माखो र' जायाबा माबायावनो बै खना गेटआवनो आलाय जागोनहाय गुरुं जादोंना बोरैसोमोन नामा दा गोरान नुबायना दिरुंजोंसो खाथाबनांबा बारजों माबा जानो गिदों नङाबा बैखौबो दोनजागौमोन आरो बैखौ देखायदो बै मोनसेखौ लोगोफोर जों नैबेबायदि दिरुं खाथाबनानै थुनानै दोनबाय आरोना लहायावबो होजागौमोन होबा खिन्थु बारजों गोलैजानो गिदों आरोना ओमफ्राय आं बेबायदिनो होबाय आरो खुनुरुखुम खाथाब खुथाब खालामनानै खेबनानै दोनबाय आरोना लोगोफोर आरो र' साजायबावगोन नै जोंना दंबावो बेखौबो एरथेबबावनांगौ दं आरोना आरे सुवा रायदोंना बेयाव ग्रोब जागोन ना जाया सान्दां आइ फिसा खुनुरुखुम थारो आयु बेयाव ओइ आदाया आयु आदाया सियारा नै सियारा फायै जालांबाय आयु जाबाय
इदिबो मोन दा बैयाव र' बैयाव थुसनसै दे आइदिया सिरा गोदोबाय गोदोबायना बै खनायाव नैबे दोननोसै नामा थुजायो थुजागोन नामा जायोबा दोनदो गोदोबाय जेरै जरिया मैदेरनि बोलो हैया आयौ गोदोदों ओमफ्राय लोगोफोर नै मोनसेखौ खायदा खालामनानै नैबेयाव एथेबबाय आरोना बेयाव एथेबनानै दोनबाय ओमफ्राय नै आहा मैया बावखुंग्रियाव गानलांनाय दख'नाखौ सुनानै लामबाय आरोना नै लोगोफोर एथेबबाय ओमफ्राय लोगोफोर नै बेखौ खुनुरुखुम बेयाव थेथाबनानै दोनबाय आरोना सोथाबनानैहाय अबाव एथेबगोन नोंलाय दुगैनो थिननायखौ दुगैयाखै खुनु गागोन अबाव एथेबबावगोन बे सेन्देला थैबाव दोनाहाय मामि बाव दोना अबाव एथेबफै आं सुखाजोब्बाय सेन्देल गाखोगोन माबा नांला गाननांला अबाव एथेबगोनथाय आन्दायबायहां हा अबेयाव बेयाव नों गाखोनो हाया दे मामि आब'आ गाखोथोंसै जारला जाबायलै जोंना बै खनायालाय लास्टनि खनाया अ थाया ने दे एसे जाबाय जोंना लोगोफोर मावखांबाय जोङो एथेबबाय खायदाखौनो मोनलायलाङा अबेबा एथेबबाय आरो आङो 6था लाबोदोंमोन ना गासै ओमफ्राय बे 6थाखौबो एथेबला जोब्बाय ओमफ्राय दा सानसुनि मा संगोन बेखौनो नोंथांमोना नायलांबाय था आरोना भिडिअखौ मा संगोन माने दहायनो नोंथांमोना मिथिखाबाय मैथाजों अमा बेदरजों लाबोनाय गोखा गोखै नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा मा जानाय जायो सबायथ' रुखाबाय रुनाया ओमफ्राय माइसुन्द्रि बाथोन जागोन मैथा अमा जागोन आरोना लोगोफोर सोर जाया खोमा बेमार खारोनो गोखा गोखै जाबासो ओमफ्राय बावखुंग्रियाव संहैनायासो ओरैबायदि गोथाव जादोंमोन गोखा गोखैया आरोना ओमफ्राय जानो लुगैनानै आरो दिनैबो संबाय ओमफ्राय नोंथांमोना जायफोर नायदों मिथिदों जानांगौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना बे बावखुंग्रियाव संनाय बादायलायहैनानै लोगोफोर जाखांबाय जानानै लाबाय ओमफ्राय गयबो जाखांबाय आरोना ओमफ्राय दा बावैसो सान्दुं दुंनानै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर आंना दख'नाया जि मोजां रानबाय आरोना ओमफ्राय खिन्थु मा होनो कालार खारदों आरोना कालार ओंखारदों बे दख'नाया दखानिया होनदोंमोन जुदि कालार खारो होनब्ला आंनो लाबोफिन इदि होनलायनानै आरोना होनब्ला आं मा खालामनो लोगोफोर ना खोन्थाहैफिननांगौ ना दख'ना लानानै थांफिननांगौ जि जारला ने खुगायावबा बिराद गोदै आरोना बेफोरनो आरोना बिजनेसा मालाय बिदिजोंनो सोलियो थ' बिदिनो जानांगौ आरोना खोथा बाथ्राफ्रा फसायबाय जिहेथु लानानै फैबाय आंबो ओमफ्राय नै जिफ्रा रानबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नायलायनो लोगोफोर आंना जबा गलाबा बारबाय आरोना बेयो बारबाथाय बारखायो ओमफ्राय मोजाङैनो बारदों आरोना नै अन्थाव बाथावनो जि मोजां मोनखायो आङो बे जबाखौहाय ओमफ्राय नै लोगोफोर नायलाय बेयावबो बारदों आरोना नैबे बारसे ओमफ्राय नै बियो थख्रबबाय लोगोफोर बिराद मोजां बारदों खिथाबाय मा समायोना बिबारफोर थाबा बिराद मोजां समायो लोगोफोर आंना संक्रान्तिबाबो एकदम जि जोम आरोना जि सुबाय आङो मेंगुलायनाय दाउखौथ' मा होनबावगोन एरजोब्बाय आंनि फुलफोरखौ ओमफ्राय नै ओरैथिंबो दंबावो आरोना जिया माथो होनबावनो सान्दुङाबो लेट जाबाय अखा हाहां माहांबो जादोंमोन आरोना white कालार दं एलाय आंना फाथोआ नै फाथो गायना होदोंमोन आङो मोजां थांखांगारबाय आरोना ज' गायनानै होदोंमोन आं जमानो थांखांबाय ओमफ्राय नैबे white कालार आरो बेयो white कालार जबा नै बियो मा जादोंबालाय र' नै लोगोफोर बेयो white कालारनि जबा आरोना ओमफ्राय नै साथोबखादों आंखौ नायनो हाया आरोना लोगोफोर नायनो हाया आंखौ गाफ्लेबाय आं एम्फौसो मामि गाफ्लेबाय आं
ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' संक्रान्ति जाहैबाय मोसौ थुखैनाय मानाय अनेक जायो ओमफ्राय नायदो नै लोगोफोर माने टाउनाव एकदम माने इदि समखौ गोसोखाङो आरोना संक्रान्ति जिहेतु माने सोरबा 1 थारिखाव थुखैयो मोसौखौ सोरबा संक्रान्तियाव थुखैयो जोंना गामियाव आरो संक्रान्तियाव थुखैयो थ' बेखायनो आङो बे माबाफोरखौ फुलफोरखौ थेबनानै होजोब्बाय आरोना लोगोफोर मोसौ मोसाथ' गैला टाउनाव जुदि लाजानायमोनबा लागौमोन आरोना आंबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय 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 बाय